खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथि फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 23 जुलाइ 2026 मायथाइ एबा 6 सावन दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि गेजेराव मोनसे जाफेरै मेलेमारि जोंसार लाबोगोन। मावख'आव नोंथांनि जुक्तिगोनां गोहो आरो आखा-फाखानि गोहोजों नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरनि मोनफ्रोमबो मावनायखौ फेलें खालामगोन। फालांगियारि खोन्दोआव सोलोजों लानाय मोनसे फिसा थिरांथाया इयुनाव गोबां मुलाम्फानि बिथा गायसनगोन। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे मोनसे गोथार फोरबोनि हाबाफारि लानाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि आरिमुआरि आरो गोदान सानस्रिया नोंथांखौ नोंथांनि जिउ राहायाव मोनसे गिदिर जाफुंसारनाय लाबोनो हागोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय जायखिजाया गोनां सोरखारि खामानिफोरा दिनै सासे गोहोम गोनां लोगोनि आखाइजों गोरलैयैनो सुस्रांजागोन। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव मोजां दावगानाय जागोन। जुलियारि जिउआव गोदै आरो गावजों गाव फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें आकाहि गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि रांखान्थियारि बिथिंनि थाखाय मोनसे गोदान सान जागोन। स्टक मार्केटआव मोनसे फोथायजाथाव फान्ड एबा फिसा रां थिसननायनि थाखाय साना जोबोद गाहाम। नखरनि उन्दै सोद्रोमाफोरनि जिउ राहाखौ लानानै सोमजिनाय गोनो गोथोखौ दिनै बैसोगोराफोरनि बोसोनजों फोजोबनाय जागोन। दिनै नोंथाङा सावस्रियाव गोमोथाव गोजोन आरो गोहो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि गोजौ गोसोआरि सानस्रिखौ दबथायनो नांगोन आरो मोगथाङारि थिरांथा लानो नांगोन। रांखौ जोबोद सांग्राङै थिसन। गावनि खाथिनि सोरबा सुबुंजों रांनि लेनदेननि सोमोन्दै लिरथार। मावख'नि आद्रा थालांनाय खामानिखौ फोजोबनायाव दिनै गोबां सम थांगोन। मोनाबिलियाव सासे गोजाम लोगोजों गोजोन लोगो हमज्लायनाया गोसोआरि मेंनायखौ खमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गुफुर गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय समाजाव गावनि सिनायथि आरो गादबनायखौ गायसननायनि सान जागोन। दिनै फालांगिनि बिथिङाव लानाय गोख्रों थिरांथाफोरा नोंथांखौ बादायारि कम्पानिफोरनिफ्राय जोबोद सिगां लांगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि साहसखौ 2 गुन खालामगोन। गथ'सानि फारसेनिफ्राय नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि रोंग'थि आरो गेबें बिजिरनो हानाय गोहोआ नोंथांखौ नोंथांनि जिउ राहायाव मोनसे गिदिर जाफुंसारनाय लाबोनो हागौ। मावख'आव नोंथांनि खामानिनि गुनखौ नायनानै प्रम'शननि बाथ्रा सावरायनाया आवगायलांनो हागौ। हाथायाव नोंथांनि गोथारथिनि सिनायथिया गोख्रों जागोन, जाय गोदान अर्डार मोन्नायनि गोख्रैथिखौ गोख्रै खालामगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै खाफालनि मददजों गावनि फारसे फिदिंनानै थालांनाय रांखौ गोरलैयैनो मोननो हागोन। आरिमु, फेशन डिजाइनिं आरो कस्मेटिक्स फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि मुलाम्फाया गोबां बांनायनि नेरसोन दं। फरायसाफोरा बायजोआव फरायनायजों सोमोन्दो गोनां गिदिर फसंथाननिफ्राय मोनसे मोजां खौरां मोननो हागोन। नखरारि जिउआव जोबोद गोजोन थागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों जोंथि रुफा गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि जायखिजाया रोखोमनि आन्दोनि बाथ्रा रायज्लायनाय एबा मावख'नि राजखान्थिनिफ्राय आबुङै गोजानाव थानो बिथोन होयो। बेरेखा हान्जानि मावनायखौ हमदांनो थाखाय गावनि मेगन आरो खोमाखौ खेवनानै दोन। नोंथांनि फैबाय थानाय सोलोफोरखौ रावजोंबो फोरमायनो नाङा। गाज्रि समाव नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै हेफाजाबा नोंथांखौ मोनफ्रोमबो जेंनानिफ्राय उदां खालामगोन। मेडिटेशन आरो य'गाया दिनै नोंथांनि थाखाय मोनसे गोसोआरि गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनै हाबा जानाय जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय मोनसे सनानि बुब्लि लानानै फैदों। गावजों गाव गोरोबलायनाया बांनायनि जाहोनाव नखर आरो फालांगि मोन्नैनिबो आबहावाया गोजोनथाव जागोन। हाथायाव नोंथांनि गोथारथिनि सिनायथिया गोख्रों जागोन, जाय गोदान अर्डार मोन्नायनि गोख्रैथिखौ गोख्रै खालामगोन। दिनै नखरनि गेदेरफोरजों लोगोसे नखरनि सप्ता जोबनाय दावबायनायनि बिथांखि लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि कष्ट आरो जुजिनायनि गोदै फिथाइनि सान जागोन। दिनै नोंथाङा गोजाम बिजिरसालिनि केसफोर एबा बेंक लननि केसफोराव गोबां रिलिफ मोननो हागोन, जाय गोसोआरि नारसिनथायखौ खमायगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'आव गावनि बेरेखा हान्जाखौ गावनि मेलेमजों गोजोन होनायाव आबुं जाफुंसार जागोन। सावस्रिनि बेलायाव साना सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै आरिमु बिथिङाव फरायसाफोर, बिजिरसंगिरिफोर आरो लाइमोनफोरनि थाखाय गावसोरनि रुजुजायै गुदिथिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे मोजां खाबु। दिनै नोंथाङा सिगांनि समाव खालामनाय जायखिजाया रां खाथायनाय एबा पलिसिनिफ्राय गोबां राङारि मुलाम्फा मोन्नायनि गोख्रों खाबु नुनो मोनदों। मोजां मोनज्लायनायनि जिउआव रमान्सनि बोहैनाय जागोन आरो लोगोरिजों गावजों गाव बुजिलायनाया गोथौसिन जागोन। मोनाबिलियाव न'नि साजायनायाव बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा अख्रां गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गासै नोजोरा गोसोआरि गोजोन आरो गावनि न'खौ साजायनायाव थागोन। न'नि थाखाय बेसेनगोसा सुख सुबिदा एबा इलेक्ट्रनिक आइजेंफोर बायनायाव रां खरसा खालामनो हागौ। नोंथांनि बिमाजों नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो नोंथांनि बोरआ नोंथांनि गाज्रि हाबाफोरखौ सुफुंगोन। दिनै बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय बोसोन लानाया साख्रियाव जायखिजाया गिदिर सोलायनायनि थाखाय जिउ राहा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें बादाम गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।